वेलकाम बेक माय चेनेल गाइस आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय बावनाय थाबाय। जों दानिया हस्पिटालाव थांनो नागिरदों आरोना फिसालाखौ एसे देखायहैनो थाखाय माबा फिसा फिसा सिथर बेरनायखाय। नै आंहा फुल रेडि आरोना बिराद गुसुमोन बोथोरा। फुल रेडि जाबाय आइमोनहाबो रेडि जाखाबाय। नै दानिया जों थांगोन टम टमजों आरो फिरफिलिजों माने आइजों नानिजों बिथिंजाय जिरायबाय ओमफ्राय फिसालाखौ माने बाबाखौ बिथिंजाय बामबाय आरोना आइया। साननैसो मास मोनसे गोबारदों खोमा सोलायनाय नै जेरावखि थाङा बेयाव हाबाबानो एरख'वाबानो जाया आरोना हाबथारनांगौखि जाखाथारो। मोनफैबाय आरोना नै जिरायनानै दंगासिनो डक्टरानो मोनफैथ'वाखै आरो दाबो नेगासिनो जों ज' जिरायनानै नै। नै डक्टरनाव नायखां आरिखां फार्मासियाव माने लाइन जादों आरोना मुलि लानो थाखाय। नै बेसेबांबा गोबावनि उनाव बास स्टेन्डआव फैबाय आरोना जोङो मोनसे दखानाव माने बे मोनसे दखानावनो बहुद खरस खालामोन आरोना सिगांहाय बेसेबांबा गोबावनि उनाव फैबाय जों। बहुत दिनर पिছত আহিলো আজি दे मालाय क्लिप दिबि तो खांख्राइ माबि गेलेया दासो देरनानै गेलेग्रा लायो सोरबा बांद्राय खमजुरिखौ हरनाङा।